दाख्ल' अबाव थांदो दा नोंथाङा हो कबि बारियाव मा खालामनो थांदो कबि बारियाव मुलि होनो इदिसो होमबा घटनाया हेल' लोगोफोर बाक्सा बिबि फ्लगारफ्रा गासैसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आरो ना माने दिनै कबियाव मुलि थांगोन आरो ना कबिया एसे देरबाय नालाय गया के होखावना फैगोन आरो ना होमबा दिनै मुलिखौ दाख्ल' आरो नोंथाङालाय अबाव थांनो नागिरदों मैया टिकेट दानबाय नो खमायनो फैसा लाना फैगोन ना दा कबिया बिदिनो देरबायानो सं एसे फैनो मोनथाराखैमोन बुरजा दैमालु भिटामिन जानाय रखम बडिफोर ओंखारनाय रखम जाना होलै बोरैलांजोबबायला थाफ्लिगि मानि बखिया माने उपाय गैया मावनांसिगोन आरो ना बिदिनो लोगोफोर बोरमा जादोलै नै बोरमायानो ससे अरस'जोबथारदों सेन्देल गानदों नों सिथाबजोबगोन गैला एब्रेनांदों थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै आरो ना माने आं मुलिखौ खांबाय आरो ना दा थांसै आरो न'आव